Hi hello guys, आंनि YouTube channel आंनि फिसा चेनेलाव बयखौबो खनसे बरायबावनाय थाबाय। दिनै फुङावनो भिडिअ बानायदों आरो आङो सिखारनानैनो दिनैहाय बे न' बोराइनि माबाखौ मालखौ बोखारजोबसिगोन नालाय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायबाय आरो आं फुङावनो। दाहाय दसेबावबा बे न'खौबो नुनाय नंला नालाय, बोराइबाबो न' मोजांबाबो न'खा नालाय बेयावनो बोसोर बैसाखोथाय बे न' बानायनाया माबा 5 बोसोरसो जाबाय आरो बे न' बानायनाया। बोराइबाबोथ' न' दुखिया मानसि नालाय न' मोजां नुनो हायाखै आरो बेनो। ओमफ्राय दाहाय दसेबावबा नुनायसो नंला, बेखौ सिफायजोबसिगोन ओमफ्राय बै न' लुबाय थानायाव लांसिगोन आरो। बे जायगायावहाय नुनायबो नंला, बे जायगायावहाय थानोबो मोजांमोन। बै लामा खाथियाव मोजांबो जाया जानो हागौ आरो, लामा खाथि नालाय। ओमफ्राय बेयाव सिरि सिरि मोजांथारमोन आरो। मिस खालामबाय थासिगोन बेखौ। ओमफ्राय मा होनो नागिरबाय बावलांबाय। मालफोरखौ दाहाय बोखारनो मानसिफोर फैगोन आरो। बेयावनो उन्दैनिफ्राय थानाय मानाय दाहाय बोखारजोबसिगोन। आं साफा खालामाखै आरो, दाहाय बोखारखासिगोन होननानै सिबाखैबो। रोगानांसिगोन दाहाय मानसिफोरा। गद्रेजफोरबो बायखायाखै आङो, बे न' मोजां नङि थाखायनो बायखायाखै आरो। ओमफ्राय माबानोबो खस्थ' जागोन होननानैनो देनांफोर लागोन फैसा मिलायबा। गद्रेजनि दाम बांसिन जायोसो, बिनिफ्राय बायबालाय हायोमोन आरो। ओमफ्राय बायाखैसो आङो। न' मोजां जाबाथाय बायगोन गासिखौबो होननानै। मानसिफोर न' मोजां नुनो हाबाथाय बायगोन आङो। नुनायबो नंला बे न'खौ। जोनोमनिफ्रायनो थानाय एफा मोजांमोन, जि मोजांखामोन आरो बेवहाय थानो सिरिनो। ओमफ्राय दा बै गामि खाथियाव सिरिखौनो मोननाय नंला, बेबायदि मोजांथारमोन। बायला जिलाबाबो दुखिया मानसिना मोजांखा, बायला जिलाबाबो ना मा होनो। नै जोंना खान्थाला थानलांजोबसिगोन, जा ख्रि ख्रि दंखायोमोन गोजौआव। ओइनै खान्थालखौ नुवाखै माथो, ओइनै गोजौआव जि ख्रि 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 थायखादों आरो। एबारसो फार्स्ट थायदों। फार्स्ट माने थांनाय बोसोरावबो थायदोंमोन आरो, ओमफ्राय बारा थायाखैमोन, सेवलांजोबदोंमोन। एबार थाजोबदोंमोन गोजौआवहाय। ओमफ्राय नै नारेंखलबो जा दंखायोमोन, एबार जा थायखादोंमोन। बोखारजोब्बाय, थफ्ला बोनदों नै थफ्ला। फ्लाइटआव आयंआ हमथानांसिगोन। थफ्लानै गिलिरथार। बैथिं माबादों आरो आयंआ बानानै लाबोगासिनो। बेलथायबाय बाला गारजायनो फाला खा, जाय जि मावो जाय जि रोगायो। खेबलेगोन बेजों खुबैबा आखाइ सानाय बायदिसो नुदोंना। बे नोंसिनि खावनि हाथाया दे, बेबायदिसो नुदों न'खौ। दखान होबा सोरबा गैलाम, माखासे रोगाजोब्बाय नै, माखासे दंबावो आरो। बाय दिनैनिफ्राय बे आं थाग्रामोन आरो। सोर मा जाजोबखो, सिम दंबावोसो नै दाबो। बे आदा थाग्रा kayak gitu kan banyak banget bilai. Kita kalian itu
होनोमोनलाय बे एसे गब्लं दं होननायखौ प्लास्टार होनानै न'आव फिसा जाबाय दिनै ओमफ्राय बे जायगायाव भिडिअ बानायनाय नंबाय गगा मोनदों गाइखेर साहा ओंखाम संहांबाय खामानि मावग्राफोरनो बुरजाथार माथो मादैनि नामा बुरजाथार जाबाय दालि बयलार लायनो थांनो दालि मोनफैयाखै मा होनदों पेपसि माबा इदि गिलास साहा मिरिन्दा थान्दा मिरिन्दा आं बैयाव हैनोसै आदानो मोनसे गालांसै सोरो एसे बुरजागौ नामा माथो गलायसै नों खालि गला खालियाव नागिरदों आङो आयै बानलु गोसा होनांगोन magur komol kat dong mai mama be tidur kia boleh hem deh ini apa udah sudah mai banyak ada orang ngapai itu sudah deh kai mama ya apa tuh nanya kita lagi dapat onkam sama ini cing sekarang lagi per sanung ke saya dari kamsal kubu kembali jenis lokal kamsal kubu makanya dari terakhir panen kudik kayak sanung kan belum jalan jalan panen hasil juga terus panennya kubu plastik kabai kerja kau dia lagi tuh yang ada sing kerja nanti nasi ôi chúng tôi đã thảo luận với các bạn khi đang xem. Ta đây như khi mình đã dừng video lại ngay đầu ngồi chơi vậy. Mới làm bữa đang làm chi? Năm mấy nè. Ta phải thà nữa. Phải thà. Ai nói ta sao mình đã thành được cái sao? Đủ hay như vậy nữa là nó được sai đến mình thành được cái sao gì là bữa post nè. Nó biết được con nó được cái bao lần đằng à. Đến chỗ đó là bây giờ camera được biết cứ rằng cái nó chỉ là con sâu rêu. Cứ đàn bạn ấy làm này chơi. Kasih pujuk baik, pujuk terus malah, hang bobot, macam mana sana mana, kurang nggak? Lihat ladang kam, bebon deh slice juga kusti kayak gini, karena saya pelan-pelan deh.คนได้ก็จะlar aja ke? Sadeng. Mama angkri. Hah? Mama angkri le. Dia lagi kentalai. Cobai. Empai betul dah? Kali. Dia betul salai. Dek salai. Kecacar. Engkau jago lagi le. Engkau jago le. Sao ra đây? Hả? Này nữa? Đừng khổ. Dạ, cứ để sao không bạn đừng đi khai cái đen à? Đừng có bớt khai món này ăn chưa bác sĩ đi này. Đừng không sống ra trên hết thế nào vậy? Làm em chỉ hết thì đừng muốn ăn được. Nhưng mà chẳng mà thân muốn lấy vậy. Đi phá cả hay. ओंखायनो आं थिं होनखादोंमोन थिंबाबो आरो बिथिंगा ग्रुप जाखायो आर'जखौ माथो सुनिबाराव लाबाबो जासिगोन गाबोन हास्लाबखाला खामानियानो जेबो जायाखै जाखै आयौ दै गोदोबाय दे सुद'